बे समाव आं बेखौनो बुंनो हास्थायो दिनै खुंगा 12थि 2 बोसोरारि जथुमा 17थि 2 बोसोरारि जथुमा गगामुख दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बिथांमोना आंखौ बुंथिगिरि हिसाबै बिथांमोना लेंहरदोंमोन आरो बिथांमोना गोग्गो न'खर आरो समाज दानायाव आइजोफोरनि बिफाव बिनि सोमोन्दै बुंनो थाखाय आंखौ लेंहरदोंमोन आरो बिथांमोनजों लेंहरजानाय बायदि आं फैनानै गोग्गो न'खर आरो समाज दानायनि बिसयैहाय आङो फंनैसो बिबुंथि होदों। गोग्गो न'खर आरो समाज दानायाव जोंहा आइजोफोरा गोबां बिफाव दङ। सासे बिमाहा एबा सासे आइजोआ सासे मेकानिक बुंनो हायो आरो सासे एडभाइजार बुंनो हायो आरो सासे फोरोंगिरि बुंनो हायो। जेरै सासे मेकानिकआ अबे इन्जिना मा जादों बेखौहाय नायनानै बियो सिनायो। थिग बिदिनो आइजोफोरा सांग्रां जानांगोन, मेकानिक बायदि जानांगोन। न'खर दानायाव अबे बिथिंथिं मा जादों, जेरै फिसाखौहाय माबायदि खांलांनांगौ। सासे मेकानिकआ जेरै मटर इन्जिनफोरखौ सिनायो, फिसाफोरनि आखल दालांनायाव नायै नायै बिमाया फोरोंलांनो हायो आरो सासे आइजोआ एबा बिमाया गावनि फिसायखौ एबा गावनि न'खरखौ दालांनायावबो बियो नोजोर होनो हानांगोन। माबायदि न'खर फिसायखौ माबायदि बिथिंजों फिसाया थांदों बेखौ बियो नायनो रोंनाय जानांगोन आरो बेबायदिनो फिसायनि आखलखौबो बियो दालांनो हायो। जिहेतु बियो सासे मेकानिकनि खामानि मावनो हायो आरो बे सासे एडभाइजारनि खामानि मावनो हायो। बोरै बोरै मावबा मोजां जागोन, मानोना न'खराव आइजोआ गोख्रों जायोबासो न'खराबो गोख्रों जायो आरो मोनसे न'खरखौ दालांनायाव आइजोहा गोबां मावनो गोनां खामानि थायो आरो न'खरा मोजां जाबासो जोंनि गामिया मोजां जागोन, जोंनि समाजा मोजां जागोन, अब्ला जोंनि हारिया दावगालांनो हागोन। आं बिनि बिसयै फंनैसो बिबुंथि लाखिदों। आङो सानो मानोना जोंहा सोलोंथाइ गैया। सोलोंथाइ गैयिनि थाखायनो दिनै जोंनि न'खरफ्रा गुलाय गुजाय जादों। उन्दै बैसोआव हाबा जादों आरो बेबायदिनो उन्दै बैसोआव हाबा जाबाय नालाय खामायनोबो रोंला फिसाया खामायनो रोंला, गुबुन जायगायाव फिसाया खामायनो थांसै आरो बेबायदिनो खामायनो थांनायाव गाहा गोदाव सोराव जानोसै आरो बेबायदिनो मबाइलफोरजों गेलेबाय थानोसै, गाज्रि बिदिनो पिक्सारफोर नायो, गाज्रि बेफोरबायदिनो गाज्रि लोगोफोर लोगो मोननानै बा गाज्रि बिदिनो रं नाम्बार जानानै थांनायफोरखौ जों नुनो मोन्दों। बिनि थाखायनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो, जोंनि बर' आइजोफोरा बिसेसकरि सोलोंथाइ बिथिङावहाय जोबोद उन जानानै दङ। बिनिखायनो सोलोंथाइ बिथिङाव जुदि जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा जुदि गोख्रों जायोब्ला अब्ला जोङो मालाबाबो बेखार जानानै थानायखौ आं नुहुराखै आरो बेबायदिनो बेजों लोगोसे जोङो फिसायखौल' लामा नायबाथ' जायाना। जोंनि हिन्जाव माहारिया जोङो गावबो खामायनो रोंनाय जानांगोन, फिसायखौ हेफाजाब होनो रोंनाय जानांगोन आरो गथ' गथाय खांनायाव थाखा फैसायाव हेफाजाब होनो रोंनाय जानांगोन। जेरै जोङो मबाइल नायनानै जुदि जोङो समायखौ नागारालाबा सि जोम दायोब्ला जोङो बेजोंनो थाखा खामायनानै जोङो न'खरखौ खांलांनो हागोन। दिनै जों गुबुन जायगानिफ्राय बुंनो थाङोब्ला जोङो अदालगुरिनिफ्राय आरो बेबायदिनो क'क्राझारनिफ्राय बांगालफोर दानाय सि जोमखौ लाबोयो, गानफैयो। बे सि जोमखौ जुदि जों न'आवनो दायोब्ला अब्ला जोङो फिसायखौ थाखा फैसानि बिथिङावबो सहाय होनो हागोन। मानोना गामसा बायो जोङो, दख'ना बायो, गुथैखौनो जों बायजोबसै। दिनै गामि नायोब्ला जोङो थाथफोर बा साल न'आव नुनो मोनला। बिनिखायनो जेन' बेफोरखौ जोङो दाफिननांगौ, सिफोर दाफिननांगौ आरो जोङो न'खर खांनायाव फिसायखौ जोङो हेफाजाब होनांगौ आरो दाउ अमा फिसिनानै जोङो फिसायफोरखौ हेफाजाब होनांगौ। आं बेखौ बुंनो सानो। दाथ' आं बे बिथिङाव बेखौनो बुंनो हास्थायो, जोङो मोजाङै फरायनांगोन। फरायोब्लासो आरो दानि जुगावहाय जोङो साख्रिखौथ' गोरोंनि सायाव गोरों बेफोरबायदि लादों सरकारा। बिनिखायनो आङो मोजाङै फरायजानोखौ आङो लुबैयो। मोजाङै फरायोब्ला जोङो निस्सय जोङो सरकारनि जिनिखि होनाय बे फेसिलिटिफोरखौ जों लाजोबनो हागोन। जोंनि गगामुख दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनै 17थि खुंगा 2 बोसोरारि थान्दै मेल लादोंमोन। बे थान्दै मेलाव जोङो गोजाम आफादखौनो लाखिफिननाय जाबाय, मानोना बिथांमोनहा मोजां सम होनानै मावनायखौ जों नुदों। बेनिखायनो
गोजाम आफादखौनो गोदान आफादाव बिबान होफिननाय जादों। फैबाय थानाय बा माबा हाबा बायदि दा जोङो फैबाय थानाय समफ्राव जोंनि आइजो अनसाय आफादनि हेफाजाबै बा आइजोफ्रा बयबो गोसो गुदुं जानानै ओंखारबोनांगौ आरो समाजनि बेले बेजे खामानिफोरखौ बयबो बाहागो लालायनानै फोसाबनाय खामानिखौ मावनांगौ आरो जों आइजोफ्रा बयबो गोरों जानांगोन। जों बेखौनो गले गले बुङो। जों गोरों जाबासो जोंनि न'खर, जोंनि फिसा फिसौ बा जोंनि समाजा जौगालांनाय लामायाव आगान सुरनो हागोन। बेनिखायनो जोङो जोंनि दख'रानि बा गुबुन दख'रानिखौबो गासै आइजो माहारिखौनो जोङो गोरों जाजानायखौ लुबैयो। जोङो साफ्रोमबो आइजो माहारिया गोरों जानांगोन आरो आवगायबोनांगोन। दिनैनि थान्दै मेलावथ' गोबां आइजोआनो बाहागो लाफैदों। गोग्गानो गोनां जोंनि आइजो थान्दै मेलाव गासै 200-300सो आइजोआ बाहागो लाफैदों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।